So hello friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नैबे प्रिटम अफिशियल चेनेलावहाय बियो फार्स्ट टाइम आंनि थाखाय ब्लगा दायो जोंहा कलेजनि पिकनिकआव थांनो नागिरदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांनो हागोन। दायो जोंहा बासआ खारसिगोन। जोंहा जाग्रा लोंग्रा लाखाजोब्बाय मनाफ्रावहाय गासैबो नांगौ बुस्थुफोरखौ। So finally क'क्राझारनि फ्लाइअभार मोनफैबाय। फ्लाइअभारा बेनो लोगोफोर क'क्राझारनि। सोरबा फैयोबा बेरायफैनो हागोन। ओरै गाहायजों ट्रेन खारो आरोना। ओरै यं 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 ट्रेन खारग्रा लामा गोजा बियो। So finally जोंहा मोनफैबाय दिप्लाइबिल। मिस्टारा जोंना बक्स दामगासिनो। हौरैजोंहाय मैगं हागासिनो सिख्लाफ्रा आरो सारमोना ओंखाम ओंख्रि संगासिनो। Dali jalan siang. Mana tiket dong dah? Tiket mana dong dah? Ada sedikit. So दायो जोंहा खामानि मावखांनानैहाय बेरायनो फैबाय हिंगिं ब्रिजजों। बेबायदि मोजां आरोना बेरायनो। Sani sere adai modo khanai rumbang nang khola gaman zenna nang jang kha rais laina goso ajabai pagla baidisina khaida mabla dikrajak बेबायदि मोजां बेरायनो। So finally जोंहा दासो ओंखाम मोनजाबाय। Oh ya, bisa salidang ya. Konang kan saya. Ayo bisa gua.
दै साबानायनि जारौ सिख्ला मेगन बेस्रां नोङो जानजि सेरे गादै मद' खानाय रुंबां नोङो नोंखौ लोगो मोनजेन्ना नोंजों खोथा रायज्लायना नोंखौ लोगो मोनजेन्ना नोंजों खोथा रायज्लायना गोसोआ जाबाय फागोला नोंखौ खावनाब्लाबो लांथारगोन आं अनजालि सना नोंखौ सेनाब्लाबो लांथारगोन आं अनसुलि सना